खुलुमबाय लोगोफोर, मिक्स गार्डेन चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय आरो आंनि अन्नाय आरो सिबिनाय जासिहरनानै गोदान भिडिअ लाना फैलायबाय। आरजि रेन्थेमम काटिं खालामनानै गायनायनि नोंथांमोनहा जोबजासे नायलांदो। नायनानै मोजां मोनोब्ला लाइक साबस्क्राइब खालामना होदो। आरजि रेन्थेममखौ आङो बालायाव काटिं खालामगोन, बालायाव थुनानै दोनगोन। दालायफोरखौ हास'जोबना लाखाबाय नै, आरो आङो बिनि बिलाइफोरखौ एसे साफा खालामनानै मोनसे मोनसे दालायखौ बोखाना थुना होगोन। इजियैनो ग्र' जायो लोगोफोर, आरो बिराद मोजां बिबार बारखायो। दा नोंथांमोनहाबो गायनोब्ला थाबैनो नार्सारिफोराव नागिरनानै गायदो। बिराद मोजां बिबार, समायनानो बेलेग बेलेग रं मोननो हागोन नोंथांमोनहा। आंनियाव दा दङ पिंक लाइट, पिंक डार्क, पिंकआनो मोननै मोनथामसो दं आंनियाव, आरो गुफुर कालार आरो डबल पिंक। बालायाव थाब थाङो, बिनिखायनो आङो बालायावनो काटिं खालामो लोगोफोर। कक'पिटफोरावबो खालामजायो, थेवबो आं बालायावनो मोजां मोनो आरोना। नैबे पिंक डबल बेखौबो बेयावनो ज' थुना होनोसै खावसे खावसे। बेनि बिफाङा दालायफोरा एसे गुरै आरोना लोगोफोर, बेखौ लासै लासै थुनानै होनोसै आरो। बालायाव थुना होखांनानै आङो बेखौ सायहायाव दोनगोन लोगोफोर, दै होनानै सायहायाव दोननांगौ। आरो सिङाव गामला मोनसे फिसा होदों, बेबायदि होयोब्ला माने दैफ्रा गलांनानै बेयावनो ज' थाहैजोबगोन, आरो दैखौ लासैनो बिसोरो लोंनो मोनजोबगोन आरो थाबैनो थांनो हागोन। आरो रुट हारमन बायदिसिना नांलायलाया आरोना, ओरैनो थांखायो। 20 दिननि उनाव नायदो लोगोफोर, गासिबो थांजोब्बाय, बिराद मोजां थांबाय। गुफुर कालाराथ' बिबारा थफिजोबलायलायबाय। पिंक कालारा एसे बारखानायमोन, आङो बस'नानै गाराखैमोन। आं नैबे 6था पटआवनो गायगोन लोगोफोर। थार्मकल आरो दैगाव होना लाबाय सिङाव, हा गलाङि बायदि। आरो हाखौ लाबाय 50, हासार 40, बाला 30, कक'पिट 30। आङो गासैखौबो मिक्स खालामजोबनानै पटआव होखानानै लाबाय। दानिया गायनोसै लोगोफोर, नायलांबाय थादो नोंथांमोनहा आं माबायदि गायो। फांसे फांसे फुनोसै, रोदाफ्रा जयै बायदि लासै लासै। नायदो लोगोफोर माबायदि एसे मोजां रोदा सुदोंना, रोदा ओंखारजोब्बाय आरोना। रुट हारमन बायदिसिना नांलायलाया, ओरैनो थांखायो आरोना। बे बिबारा बिराद मोजां बिबार, बिराद मोजां फुल आरोना बियो। मानो होनबा अबेबा अबेबा बिबारफोरा फुलफोरा फांगिसाइड पाउडार नांगौ जायो, रुट हारमन होनांगौ जायो, नाथाय बेयाव नाङा आरोना। ओरैनो हारसिङैनो बिराद मोजां थांनानै नुवाखै माबायदि एसे मोजां रोदा ओंखारनानै बिबारबो थफिबावलायलायबाय। आं दा नै फांसे फांसे गासैखौबो फुजोब्बाय। नै फांनै फांनै होनानै गायगोन आं पट मोनसेयाव लोगोफोर, मानो होनबा बिराद बुरजा दङना नै, बेनिखायनो आं फांनै फांनै होनानै गायनोसै आरो मोनसे पटआवनो। केमेरा स्टेन्डआनो बायबाय लोगोफोर, बेनिखायनो आङो आखाइ मोनसेजोंनो केमेरा हमबाय, आखाइ मोनसेजोंनो गायनाय जाबाय। नै बिराद दिगदार केमेरा स्टेन्ड गैयाब्ला। नै बेबायदिनो गायनोसै, एसे हाखौ फबनानै एसे फ्रेस खालामना होनोसै आरोना, नारसोनानै होनोसै, नङाबा बार हाबबा रोदाफ्रा सेवख्ल'यो, थैब्र'लाबायोना, बिनिखायनो एसे नारसोनानै होनांगौ आरो बार हाबनो हायै बायदि। नायदो बेबायदिनो गासैखौबो गायजोबनोसै। गुफुर कालारखौ आङो पट मोनब्रै गायगोन, आरो पिंक कालारखौ आं पट मोननैल' गायथ'गोन, आंनाव दा पट खालि गैथ'वा। गायखांजोब्बाय। दानिया आङो बिबार थफिनायफोरखौ गासैखौबो हास'नोसै आरोना। नै बेबायदि हास'ना होनोसै लासै लासै बिजौजों, खेनसि बिजौजों। दानो बिबार बारबा दालाय मोजां बारायनाय नङा, बिनिखायनो आङो हास'नानै होबाय आरो। नै एसे मोजाङै दालाय बाराय होनानैसो बिबार लानोसै, नङाबा बे फिसानिफ्रायनो बिबार बारखायो। हास'खांजोब्बाय। दै होनानै साननै सायहायाव दोनगोन। बिनि उनाव आङो सान्दुङावनो दोननोसै आरो एसे आदा दिननि सान्दुं मोननाय जायगायाव दोननोसै। आंना फुल सान्दुं गैखाया, आदा दिननिल' सान्दुं मोनखायो, बेयावनो दोननोसै आरो। बिबारा होमबाबो बिराद मोजां बारनो हायो आरोना लोगोफोर। क्राइसान्थिमोम बायदिनो बेबो बिबार बारो, बिराद मोजां बारखायो। दानिया आङो सिगाङाव गायनायफोरखौ एसे देखायनानै होनोसै आं माबायदि गायदोंमोन। जानला मोनलासो गायखायो आंनिया, बिबारल'सो बारनांगौ। बेयाव थानाय फुलफोरखौ आङो फुनानै गारजोब्बाय। दा आङो बेयावहाय हासार एसे गेजेरावल' होनानै होदों आरो बेयाव गेजेराव आङो बाला एसे होबावनोसै। नै बाला होब्ला मोजां थायो, बिनि रोदाया सेवा। नै दे फांसे फांसेल' गायनानै होगोन आरो बे फांसे गायनायानो बेसे मोजां जागोन। इमान गोरलै नायदो लोगोफोर, बिराद गोरलैखा। बेबायदिनो आङो गायजोबलायबाय नै गासिखौबो। गेजेराव बाला होबा डाइरेक्ट सान्दुङाव दोननो हायो, आं डाइरेक्ट सान्दुङाव दोनखाबाय बेखौ। गायखांजोब्बाय, दाना दैखौ होना होनोसै आरो। गायनायनि उनाव सप्ता खननै जाबाय नै लोगोफोर। आरो जिनिया बेगर सिरिनानै रज'दों, मिनि जिनिया आरो बेन्सि फुलि हारसिंनो बेगर सिरिनायफ्रानो सिङावहाय रज'नानै दं। आं जावैनाया रज'वासै, बेगरा गाज्रि जाबाय। बेलेग भारायटि पेन्सि जावैदोंमोन ना आङो, बियो गासिबो अखाजोंनो सेवजोबदों। रज'नायनि उनाव आं भिडिअबो बानायासै। बिजौखौ एसे एसे बस'नानै होनोसै। दानिया दालाय मोजां बारायनो थाखाय जोङो बेबायदि एसे बिजौफोरखौ खेबस'नानै होयोब्ला दालाया मोजां बारायो। एसे देरहोनानै जुफा जाहोनानै बिबार लानोसै आरो। हायोबा नोंथांमोनहा बिजौखौ खेनसिफोरजों हास', आंथ' खेबस'नासो होबाय। नै 15 दिन 20 दिननि उनाव बिजौखौ जोङो खनसे खेबस'नानै होनांगौ, हास'नानै होनांगौ। अब्लाना दालाय मोजां बारायनानै बिबारा मोजां बारो, बुरजा बिबार मोननो हायो। आरजि रेन्थेमोमनो दै बिराद नांगौ जायो, बांद्राय हाखौ गोरानद्राय दोननो नाङा। आरजि रेन्थेमोमखौ गायोब्ला दैखौ थिग थाक होनांगौ, हाया बेना सिदोमदोम थाबाय थानांगौ। बांद्राय गोरानद्राय जाबा जाथिथि जालाङो, बिलाइफ्रा रानो आरो बांद्राय गिसिद्रायबाबो सेवो बिफाङा। एसेनोसै दिनैनि भिडिअआ। Thank you जोबजासे नायनायनि थाखाय।